निजरा निजरिनी गोला दर्किनी नामैया गोमश्रीबाई हाजो हाला हाग्रानी महौ मुरु गान्दाउरी अमा मैफोरा गोमश्री दंसै बोडो बिमानी गामिया स्रें ब्रें जालांजोब्बाय बोडो बिमानी गामिया स्रें ब्रें जालांजोब्बाय माखाल रोजा देउदिनी थान्दै फान्थल फलरा गोमालांदोंसै बोडो मेचे बिमानी रावा बिछौ बिथायाहाय गोमोस्रि दंसै बोडो बिमानी रावा बिछौ बिथायाव गोमोस्रि दंसै फोथांदो बोडोनि रावखौ आफा बोराइ बाथौ दैदेनदो रायजोखौ आइ बिमा माइनाव नोंखौनो गथायबाय दैदेनदो रायजोखौ आइ बिमा माइनाव नोंखौनो गथायबाय आरो आं मेथाइबो खननानै होनायसै इसिनो आं इसे मेथाइबो लिरनो आरो मुभिनिबो स्क्रिप्ट लिरना मुभियाखौ फैगासिनो दं इसिनो मुभिनि बिसायाव आं खोथा दोननायसै फैगासिनो दङ कमिं सुन बिक्रम देवा मुभि नेपाली चलचित्र फिल्म बेहाव 30% बोडो कल्चर रावहाव दङ बिग बेनार हाव नेपाली कलिउड मुभिनि बिग बेनार हाव बिक्रम देवा नाम हाव बेहाव सासे बर्नन मालाय हारि जायो सासे बोडो जायो आरो जोंनि मतलब बिनानावखौ लोगो मतलब मालाय हारिनि आदिबां मोनसे हमजादलायनायनि मोनसे मोजां स्क्रिप्ट माहाव जोङो बेखौ खुंनो हादों बेखौ जोङो नेपालाव बैसाग मासनिफ्राय अल नेपाल रिलिज जानाय आरो नर्थ इस्टआवबो भाइनि बडो एक्टर बडो बे मुभि दागिरिफोरजोंहाय जोङो सावरायलायनायनिबो खोथा जागासिनो दङ आंनि बेहाव एसेनो खन्थाइ मोनसे आं लिरनो बा आंनि खन्थाइया गोरोन्थि जायोब्ला निमाबो बियो आं खन्थाइया समायना रमायना बिबार बारी गुमुहाय सनारा माइ बारी सिउ सिउ बार बिरब्ला गुमलुं गुमथुं बिलाइ बिथाइ बेसे मोजां बे बोथोरा आं नोंनि नों आंनि गोसो जोंनि बे जुरिया इसिनो बेखौ बावबाय दे आं गुबुन नाखौ खननायसै दे आं गुबुन नाखौ इसिनो रंजालु दङ मुभिनिनो बेखौ फैनाय आरियाव मुभि दागासिनो दं मुभिनि नामा दङ जोंनि भारा मुभि टाइटला बेहावनि बे मोनसे दंबावो रंजानायनि थार दं जे इसे फेसा बायदि मगन रिथि रिथि फेसा बायदि मगन रिथि रिथि नायनायाबो बेसे मोजां नायनायाबो बेसे मोजां गुसुथि जारौै मिनिनायाबो बेसे मोजां हबे फारानि जाखै सिख्ला जारौ हबे फारानि जाखै सिख्ला जारौ नोंखौनो नुनानै गोसोआ फाग्ला जाबाय नोंखौनो नुनानै गोसोआ फाग्ला जाबाय फेसा बायदि मगन रिथि रिथि फेसा बायदि मगन रिथि रिथि नायनायाबो बेसे मोजां नायनायाबो बेसे मोजां आरो नेपालीनिफ्रायबो मोनसे खन्थाइ खननायसै आङो मानो बुंला खन्थाइ बुंनायनि बेखौ जों बे सारा भाषानिफ्रायबो जोङो लानांगौबो जायो आरो मालाय हारिनोबो होनांगौबो जायो जों बड'नि लिरनायनि बड' रावाव लिरनायनि खन्थाइखौ मालाय हारिनि रावावबो कन्भार्ट खालामनांगौ जायो मालाय हारिनि खन्थाइखौ बड' रावाव बेखौ कन्भार्ट खालामनानै जोङो बेखौ सोलोंनांगौ आरोखि मेगन कविताको शीर्षक आँखा ग्लिनो मुक्तर बाइदिन दङ आँखाले हेरेको संसार बैमान हुन सक्छ छुच्चो मुखले बोलेको बोली
कसैलाई चोट पर्न सक्छ, अनजानमा गरेको कार्य भूल हुन सक्दछ, तर आत्माले गरेको काम जहिले पनि सन्तुष्टि मिल्दछ, तर आत्माले गरेको काम जहिले पनि सन्तुष्टि मिल्दछ। बेखौ बुढो राउन पाङ्गो कन्भर्ट खालामदोङा मेगन शीर्षक बेने शीर्षकआ दं मेगन। मेगनजों नायनाय संसारा गाज्रि मोननो हागौ, गोबौ खुगाजों रायनाय रावफोरा सोरखौबा छेउ नांनो हागौ, मिथियामानि मावनाय कार्जफोरा गोरोन्थि जायो आरो गोसोजों मावनाय खामानिफोरा जेब्लाबो गोरबोआव गोजोन फैयो। गोसोजों मावनाय खामानिफोरा जेब्लाबो गोरबोआव गोजोन फैयो। धन्यवाद, गोजोन्थों, खुलुमबाय।